everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन आं माने मोनानायखाय आङो हराव भिडिअखौ बानायबोआसै आरोना। जोङो हरनि 3टायावसो फैबाय नालाय। ओमफ्राय दायो जोङो लेक टकियाव थांगासिनो दङ। लेक टकिया होनना बुङो। बे जायगायाव थांगासिनो आरोना। नोंथांमोन नै नायनो हागोन गुवाहाटि मोनफैबाय जोङो गुवाहाटि। जोङो माने एक्सन केमेरा लांनो फैदों नोंथांमोन। र' दायो दखानाव थांगासिनो। बबे दखानाव मोननाय जायो बबे दखानाव मोनो थांगासिनो आरोना। सिगाङाव फैखांखाबाय आङो लेक टकियाव मबाइल बायदिसिना लांफैखांबाय बिदिनो रिं लाइट बायदिसिना मोनो थ' नोंथांमोन दायो गुवाहाटि मोनफैबाय जोङो नै नायनो हागोन नोंथांमोना अभार ब्रिज नै बे गोजौनिफ्राय गाहायथिं फैबानो मोनो आरोना लेक टकियाखौ दायो नै जों थांगासिनो दङ लेक टकियाथिं थाबायनानै मार्केटाव नायनो हागोन नोंथांमोना थ' नोंथांमोन नायनो हागोन नै दखाना गंसेबो खुलिथ'वाखै दायो ओरैजाय नायनो हागोन जों बिराद फुङावनो मोनफैयो आरोना हरनि 3टायावनो गाखोदों जोङो ट्रेनजोंसो फैदों नालाय देखायबोआसै आं नोंथांमोननो नै एकदम दासिमबो खुलिथ'वाखै दा एसे खुलिगोन थ' नोंथांमोन नै माने खुलियाखै दखानफ्रा बेफोराव माने DSLR केमेरा मोनो आरोना नैबे निकन लिरनाय दं इथिंजाय नायनो हागोन ओरैजाय गासिबो सनि केनन गासिबो मोनजोबगोन नोंथांमोना जुदि केमेरा नांगौबा बेयाव लांफैनो हागोन ओमफ्राय जों दायो एक्सन केमेरासो लांगोन आरोना नोंथांमोन जों दायो लेक टकियाव मोनफैबाय लेक टकिया मार्केटआ बेनो नै ओरै फ्लाइअभारथिंनिफ्राय ओरैजाय हाबबोबानो मोनो आरोना दा ओरै थांगासिनो जोङो सोंनि र' दखानखौ जोंनो माने ग'प्र'सो नांगौ नालाय ग'प्र' दखानफ्रा खुलिजोबाखै नोंथांमोन माने जों बिराद फुङावनो मोनफैबाय आरोना जोङो फुंनि 3टायावनो गाखोदों ट्रेनखौ बिराद फुङाव मोनफैबाय दा टाइमा बारा जायाखै 8टासोल' जादों नै फंबाय दं आंजों लोगोआव दा बेनो लांगोन मा केमेरा लांगोन होनदोंमोनलाय DJI Osmo लांगोन नोंथांमोन आवाजखौ खोनादोंना खोनायाखै गारियाबो बुंबांबां गाबलाबाय थायो बिराद गारि खारो नोंथांमोन नायनोसै र' दखानफ्रा इथिं खुलिजोबाखै आरोना एकदम फुङाव नुफैबाय जोङो नायनो हागोन नै नोंथांमोना दखाना खुलिजायाखै थ' नोंथांमोन बिराद गोबाव नेबाय जोङो दखानिया दासो फैदों नै खुलिगासिनो दं जोंहा नोंथांमोना नायनो हागोन बेयाव रेनब' डिजिटेल बे जायगानि नामा आरोना दखाननि नामा रेनब' डिजिटेल दायो जों नायनोसै र' बेनिफ्राय डाइरेक्ट बेयो लेक टकिया होनना बुङो आरोना लेक टकिया बे मार्केटआ ओरैनिफ्राय फैबाबो मोनो गल'निफ्राय ओरैजाय फैबाबो मोनो आरोना बिथिंनिफ्राय ओरै हाबबानो जाबाय नैबेयाव गंसे मबाइल दखान दङ मबाइल दखाननिफ्राय ओमफ्राय नैबे रेनब' डिजिटेल होननाय बेनो आरोना सनिनि बेयाव मोनजोबो गासिबो एक्सन केमेरायानो होन ग'प्र'आनो होन गासिबो मोनजोबो बेयाव दा जों नायनोसै थ' नोंथांमोन नै खुलिबाय दायो दखाना जोङो सोंनोसै मा मोनो बेफोराव नै गासिबो मोनो फाइनान्सबो होयोना फाइनान्सबो होयो नै नोंथांमोन नायनो हागोन बेयाव फाइनान्सबो लानो हागोन नै बेफोरनो नैबे गिम्बल बियो बे माबानि ग'प्र'नि गिम्बल नैबे ओमफ्राय ग'प्र'नि सिङाव लागायग्रा आरोना बियो बडि नै नायनो हागोन DJIनि जों दायो मा खालामगोनमोन दा DJIनि नैबे एडाप्टार बेटारि Hero 9 ब्लेक बे माबासो केमेरा लांनो हागोन नोंथांमोना आथिं केमेराबो DSLR केमेराबो लांनो हागोन केमेरा नांगौबा सनिनिबो दं निकननिबो दङ आं देखायगासिनो नोंथांमोननो एसे बेयाव माने निकननिबो दं आरोना निकननि नायनो हागोन 7500 750 आरो गिम्बल दादा गिम्बल सिम्बल पोवा जायोना नोंथांमोना DJIनि गिम्बलबो लानो हागोन नै रनिनि दं रनिनि एस दं गिम्बलबो मोनो बेयाव ड्रन सनथ' पोवा नाजाबो ना ड्र'नबो पाबो ड्र'न सनबो मोनो नोंथांमोन गासिबो मोनजोबो आरोना अल एभ्रिथिं बेयाव इलेक्ट्रनिक बुस्थु माने मोनजोबगोन आरो थ' नोंथांमोन जोङो दायो लाबाय एक्सन केमेराखौ खिन्थु जोङो Hero 7खौ लायाखै दै माने एक्सन केमेराखौल' लादों ओमफ्राय दादानियाव आं माबा मोनसे सोंनो नागिरदों आरोना दादा আপনার এড্রেস তো জনাই দিয়কচোন কি জায়গা আহিব লাগিব লাটুগেট আছে বেংকৰ মহাৰাষ্ট্ৰ চহৰ গুৱাহাটী আৰু কি পোৱা যায় ইয়াতে অকণমান কৈ দিব কেমেৰা ইকুইপমেণ্টছ সেইবোৰ চব বস্তু পাই যাব DJI মানে গিম্বল চিম্বল চব পোৱা যাব কেমেৰা গিম্বল DSLR চব পাই যাব ড্ৰ'ন চন পাব না মানে गासिबो मोनजोबगोन आरो नोंथांमोन बेयाव गासिबो ड्र'न सनबो मोनगोन गिम्बलबो मोनगोन नोंथांमोन जायफ्रा लानो गोसो माने गुवाहाटीयाव लेक टकियाव फैबानो जाबाय बेनो आरो কি আসলে লাটুগেট নহয় নহয় আপোনাৰ দোকানৰ নামটো ৰেইনবো ডিজিটেল
हा रेनबो डिजिटल रेनबो डिजिटेल मिथिबाय नोंथांमोन इयाव फैबानो जाबाय थेंक इउ दादा हा बिदिबा जों थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जों लाखांबाय आरो ना दायो नोंथांमोना आं बे केमेरानि देखायनि र' नैबेनो नोंथांमोन सनि रेनबो डिजिटेल आरो ना बिथिं फैबानो मोनबाय नैबे खाथियाव मबाइल दखान दङ थांसै जों दायो